बेबायदि माने बेटारि गारि सालायनायावहाय बेबायदि बाइकफोर आरो बेबायदि कारफ्राथ' बेबायदि एक्सिडेन्ट खालामनो बेबायदि गोसो जाखाया आरो बेबायदि माने सोरबा सोरबा बेबायदि खालामोदि माने कार आरो बेबायदि बाइक सालायगिरिफ्रा कन्ट्रल गैयालासे बेबायदि सालायो बबेयावबा माने कन्ट्रल लाना सालायनांगौ बबेयावबा माने कन्ट्रल सालायनाङा मा गारि फैदों मा गारि फैयाखै बेखौ माने कार आरो बाइकफ्रा बेफोरबायदि माने कन्ट्रल गैयालासे बेबायदि माने बेटारि गारिफोरखौहाय बेबायदि माबा खालामो मा होनो एटेक खालामो बेनिखायनो कार सालायग्राफोर आरो बिदिनो बाइक सालायग्राफोर कन्ट्रल खालामनानैहाय सालायोबानो रावबो जेबो जाया आरो बेबायदि खालामो जे माने बेटारि गारि सालायग्राफोरखौ बेफोरबायदि माने दुसि खालामो बेबायदि सालायथेना होयो मायो बायदिसिना बेबायदि खिन्थु बेटारि गारिया माने स्पिड सालायजाया बेनि जुनै माने कारफ्रा बेबायदि कार आरो बाइकफ्रा बेबायदि हुस गैयै ब्रेक गैयै बायदि सालायनानै बेबायदि माने एक्सिडेन्ट खालामो बेनिखायनो खावलायदों माने कार आरो बाइक सालायग्राफोर अन्नानैहाय माने स्ल' सालाय जेरावनाखि स्ल' सालायनांगौ बेवहाय सालाय खिन्थु बेबायदि जायगा लानानैहाय सालायोबानो बेबायदि जेबो जाया बेनिखायनो खावलायदों थेंक इउ नायलांदों जाबाय बुङा जाबाय दे खेबसे गंथाम जाखाङो आरोखि माइ गंसे फिरफिलि गंसे कार गंसे गारि बायगोन दा जेबो खालामनांगोन दा আমি বসে অলপ সাইড করবি তাহলে আমাকে মারিবা চাইছে আমি তো বাজার সেক্রেটারি হই ওই ভাই হয় এই কিলোটা এই কিলোটা হয় মাল খাইছে নাকি মাল খাইছে এইদিকে রাখছে মেন রাস্তা দিয়া এই কারণে হইছে মাল খাইছে না আমি কইছে অলপ দাদা সাইড করবি এই মুখ কি হয় না মুখ কোন না পুরা ডম দিছে কোন এনে তো কইছে মই কোনে হয় মই কিছু কোয়া নাই মই তো এই বাজার সেক্রেটারি হয় না আমি কইছো দাদা অলপ ফাইট কর মানুষ হাজার করে এই Ada